Hai लोगोफोर दा आङो मानि थाखाय देलायनानै थांदों होनबा जोङो माने जों गामियावनो बैसागु बरायगोन ना बिनि थाखायनो जों प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना दा थांनो नागिरदों मोनैबाथाय आं खोन्थागोन माबायदि मोसादों सोरदों होनबा लोगोफोरा दहायनो थांबाय आं दासो ओंखारलांगासिनो दं माने लासै लासै मेंदों माथो सानथाम सानब्रैसो जाबाय बाबाय मोसानो दा मोनैबा खोन्थागोन आङो जोंनि प्रेक्टिस जायगायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर बेनो मोसाग्राफ्रा बेथिं दङ दल दामग्राफ्रा दिनै हगारहरगोन आरोना नायलांबाय था जोंनि प्रेक्टिस खालामनाया माबायदि जागोन मोजां जादोंना जायाखै कमेन्टआव खोन्थाहर नै जादों दा आयै मालिक लानि गामोननि थाखाय लोगोफोर लाहार फाहार खालामगासिनो दङ गाबोन गायखुंखा
गायखुन्था गायसननायनि थाखाय नैथिं हाग्रा साफा खालामदो मोनाबिलि जाबाय खोमसि ज्रोम जाबाय नालाय बारा स्रां स्रां नुवाखै आरो मेसिनजों साफा खालामग्रा लाबोदों बेयावनो जागोन आरोना जोंना बैसागु बरायनाय जायगाया बेनो जोङो मोसानायनि दसे प्रेक्टिस खालामखांनानै हाग्रा साफा खालामनो फैदों आरो बरिया जायगाया जोंनो मोजां जाखादों जोब्बाय नालाय दे साफा खालामदो दे दा मामाखौ खननांगौ खनदो आं र' दसे एलाबाइस खालामदो र' हा बिराद मोजां खालामदों आरोना जायगाखौ एखेबारे गोबोरखि अन्थाइ दाखोर बेफोरखौ साफा खालामजोबगोन आरो गाबोननि थाखाय मावखानानै लाखासिगोन गाबोन गायखुन्था गायसनगोन नालाय बिनि थाखाय आरोना दानाबानो रायजालाय लांबायसो बरिया जादों बस्थायाव सोनानै गारदो हा बिराद नोंसोरो माने साननानै माबा बाहायनो रोंदों आरोना खामानिखौ बे बस्थायाव सोनानै बिदि गारनांगौ होननानै बरिया जादों जों बिदिखौ गोसोखांनो रोंबावाखैसो नोंखौसो गोसोखांदो प्लास्टिकआव गारनायखौ सासे प्लास्टिक लानानै फैबावबाय बरिया जादों बिदिनो सोरबा मावो सोरबा हाग्रा फुखांनानै दा साहा लोंलायबाय आरो गाननायफ्रा मोनसे ड्रेस गोमो ओमफ्राय जोमग्राखौ गोथां लायो ना मा लायो गोजा लायो गाबोननि थाखाय खोन्थागासिनो दं आरो आंनो आजा होनबाय जोंना देलायग्रा लाबोबाय नै गाबोननि थाखाय मेडामजों बाजैजों बैसागु देलायनाय लाबोदों बैसागु देलायनाय दे मा लाबोदों देखायदो आनबक्सिं खालामसै नै बेयो जोंनिसो दै मा लाबोदों गाबोननि थाखाय दे खोन्थालाय इयावबा मा दङ बिबारजों लोगोसे ओमफ्राय नै सनाया नै बियो मेकआप पाउडार फुथा ओमफ्राय जायखिया दाब्ला जाबानो जाबायथ' डिजेना बरिया दालाय माबायदि नुदों नायनि दे सनाया बेनो आरोना बे मोजां नुखादों ना बिराद मोजां नुदों सनाया दिनै बिराद लाब जाखाबाय माथो मोजां नुखादों सनाखौ सोलाय नायनि
ยังอีกคนละกัน doontoy la kuna Sampai nih, nih bidang kuna. iya kuna Sona. Oh, bukan mana tenang gendaran deh. Sampai. Kun thalai mojan kun thajub lai. Kona nih biar. Kemana? Sampai. Ro sampai ada beli kun thabau lai. Mama lah betul. ra mai si kau tang tak sekolah belah inter Iya, madan thai. Bitaro. Kilip. Oh, iya lu kira apa bisa proses tangan dia. Lana hajam mereka proses semua. Nih dia je pikilip. Lain sering risiko. rana nih kada jurasi Nih dia. raw pinan dia lepin ya Liquid. Men besi lain jadeng, men besi lain jadeng. mun bis nolan si sabtu nang sinang serbu yo le Nah, nah bu yo tuh lidang sigang lain abelek lananggan. Nih dia jabai. Sigang lain abelek lananggan. wila Sigang abelek sigang abelek bilang. Jelene kini ya bekini anjele kepar. Sampai di nih mana ran mana forkan say. Gambar mana. lain menceo Pungungnya musafir nanggen nalai. Sebelum tak ini di nih ran mana forkan say ada. Masih deh. Deran deh pak. Boy itu tangai kau bawa lain othalai. Sona ruparan lagi deh. Ran mana forkan say. Nih, ran bay munce. Lada deh, lada. Agai men. siap sakula Deh. inja sakula Eke nunga lama. thanu ye Eke nunga. mere ba mua le thanu ye ndang mangtre mere ba Kanai kopani takai ran gasin dong dah. Kok kupul menane mawai di mendeng. Pohon mejang mendeng. Đến vậy nè, đây là đây ra vậy. Vậy. Em bạn. Gitu nani. Sona kan branchen sona ini enggak ada malah. Lu kiệt cái năng mơn tung mà đây ta mà nó lu kiệt loạn không sao. Đam lại vậy. Ang ni ko ajaw deh abo. Ikut ikut kayak perlu nih. Maksudnya dia kayak Oh, belek kayar na, si belek kay. Meta ini bu selai lai nei jadeng. Đây là một đứa nay sao lần nữa là sân khấu Aisyah Militos. Murtura kiro. Pula, ini kan lewat lah apa itu? Itu udah nembang. Ayo, đi sang một cái nữa. Sao hay thứ nào xe bên này bên này. Các bạn muốn xây được xung quanh xe cũng mà. Lần này các bạn muốn xây lên cái nào làm cũng được. Sona kêu nè bu. Sao kêu nào bay thả được hay? Kiraran gasin dong. Aslap lah asas. Nah, lah yang bu. Oh, habis. Aslap salah ke ran nene. Orang bos mau kan itu. Ini. Gimana udah ban? Kum si datar bay, tap ran deh. Hah? Boleh ikut selagi na. Nah, ikut jeng, obi ikut jeng naik nusin deh. Sabsin dah. Ikut na. Boleh lambat. Kiraran ya. Ran kuna haya ke. Ini. Kan thuduk. Hah? Ma menung nalai. Masih gaji ya. Dan apa sih lade? Menjempai napi? Menjempai. Last run by clip लोगोफोर मोनालाय लांबाय एखेबारे खोमसि जाबाय थांनोसै बाय बाय गाबोननि थाखाय थिग थाग थियारि जानानै थाहैनांगौ